खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि रादाबनिफ्राय आङो दङ राजीब बसुमतारी लोगोसे बडलेण्ड बुब्लि रादाबनि गुदि गासै नोंथांमोनखौ बे समाव बडलेण्ड बुब्लि रादाबनि जानानै बरायबाय आरो आं बे समाव बडलेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों मोनसे खौरां होनो सानदों बेनो जाबाय आथिखालाव बिटिसि बिसायख'थियाव BTR Accordखौ लानानै गोबां गावजों गाव दान्थे बिदान्थे नाथाय गोबां रायजो राजाफोरानो दिनै BTR Accordखौ लानानै गोजोननाय दङ आरो फोथायनाय दङ आरो बे BTR Accordजोंनो फैबाय थानाय समाव बर' हारिया जौगानाय आरो सोलायनाय फैगोन होननानै गोबां रायजो राजाफोरा दिनै आसा खालामना दङ नाथाय सानैसो सुबुंफोरा गावनि राजखान्थिनि लाभालाभनि थाखाय एबा गावनि मुलाम्फानि थाखाय BTR Accordआव जेबो गैया होनना बुंनाय बाथ्राया गोबां जाबाय नाथाय बेफोर बाथ्रानि गेजेरावबो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नं 70 नि बारग' नं 70 समष्टिनि बारग' MLA करेन्द्र कुमार बसुमतारी बिथाङा BTR Accordखौ लानानै गोलावै फोरमायो आरो बिथाङा जोंनि बे खौरांनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायो आरो बे बाथ्रा फोरमायनायनि गेजेरावनो फोरमायदि फैबाय थानाय समाव BTR Accordनि थाखायनो BTC ओनसोलनिफ्राय सुख्ल'नाय आरो जाख्ल'नायनिफ्राय उदां जागोन होनना बिथाङा फोरमायो आरो बिथाङा फोरमायबावदि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो 32निबो बांसिन सिट मोना एबा मासि मोननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया BTC सोरखार सालायगोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो आरो बे BTC सोरखार सालायखांनायनि उनाव 12 बोसोर सोरखार सालायलांनाय BPF राजखान्थि हान्जाया जाख्ल'नाय आरो सौख्ल'नायजों सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरा साजा मोननांगौ होननानै बिथाङा रोखा फोरमायो दानिया फैदो बिथां बारग' MLA करेन्द्र कुमार बसुमतारी बिथाङा मा फोरमायदो जोंनि बे बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों आबुं मिथिना ला गिबियावनो नोंथांमोननो आङो साबायखर होयो दाथ' हिसाब गैया हाजार हाजार मानसिया दिनै जयनिं जागासिनो दङ हारसा बर' नेपालि असमिया मुस्लिम बेंगलि हिन्दीबासि आनखि हाग्रामानिया आखि आगदा बिलटिफ्राबो जयन जागासिनो दङ BPFआ 15 बोसोर जाबाय इन्टारिमजों 2 बोसोर 17 बोसोर जाबाय बिसोर करापसन खालामदों बेनिफ्राय BTR सुक्ति जालायबायना हाग्रामानि BTC सुक्तिखौ सन्मान होनानै बिथांखौ बै समाव पावाराव लाबोदों आलो गोजोनै बिसोरखौ सरकार दानानै सरकार सलायनो होदों बिसोर मावनो हादों हा आं बेखौ बुंथ'ला এইবার যে NDPआ 35 बोसोर जुदि आन्दलन खालामबाय एबसुआ हेल्प खालामबाय प्रमद बर'नि एबसुआ बै समाव बिथाङा माना मोनसे जारिमिनारि मोनसे एकर्ड खालामबाय दाख्लै 27 जानुवारि अक्ट' रायजो राजाबा दिनै सोलायनो नागिरदों BPFनि करापसन भ्रष्टाचार मानसिखौ थगायना जानाय बेखौ बयबो मिथिजोब्बाय बेनिखायनो दानि गोदान बिरफ्रा BTR सुक्ति खालामबाय जेला आरो दिनै प्रमाण स्क्रिप्ट आन्दलननिफ्राय उदयाचल आन्दलन बडलेण्ड आन्दलन एबसु BPCनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन NDPनि आन्दलन गासै 5,000 मानसि बर' जोहोलावफोर बर' सुबुं आइजो सेंग्रा मुंख्लं जादों बे मुंख्लंफोरनि आशीर्बादावनो दिनै BTR सुक्ति जाबाय आरो BTR सुक्तिया BTC सुक्तिनिख्रुइ साबसिन बेखौ आगोलावबो बुंबाय थेवबो एसे बुंनोसां BTC सुक्तिनि जितु एरिया जिअग्राफिकेल एरिया बेयो 9% बारायगोन होननानै लिरनाय दङ एक्सटेनसन जागोन समस्थियाबो 20टा बारायगोन 60टा जागोन गोबां अनुस्थान प्रतिष्ठान जागोन आरो बर' साहित्य सभाया जितु नाजाबाय थादोंमोन बर' राव बिजोंनि थाखाय आंबो मोनसे समाव एसेम्ब्लियाव MLA जानाय समाव आङो आवाज होदोंमोन बर' रावनि थाखाय सेपारेट डिरेक्टर नांगौ बे समाव रिपुन बराया एडुकेसन मिनिस्टारमोन बिथांमोना बै समाव आंनि कुइसननि एन्साराव बुंदोंमोन जे पार्टिकुलार मोनसे जाथिनो होयोब्ला उसुबिदा जागोन बर'आल'थ' ट्राइबेल नङा सारा आसामाव गोबां बर' मिसिं राभा सनवाल टिबा देउरि दङ ट्राइबेलनि सेपारेट डिरेक्टर होयोबा माबोरै जायो होननानै फिन होदोंमोन मा आं बुंदों जे स्ट्रंलि बेखौ जोंनो नाङा बर' रावा बहुत गोजौ सहैबाय 8 सिडिउल जाबाय बेनिखायनो जोंनो सेपारेट डिरेक्टर नांगौ नाथाय बेखौ जों खालामबोनो हायाखिसै साहित्य सभाबा हायाखिसै नाजाब्लाबो खालामजायाखिसै এইবার बे BTR सुक्तियाव सेपारेट डिरेक्टर फैबाय बेनि उनाव आरो एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजआ सारा आसामावनो जासिगोन मोनसे 85आव आं जेला एबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव जोङो मोननैल' जायगायाव
क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवल' एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जों लाबोनो हादोंमोन नाथाय एबार सारा आसामावनो बर' राव बिजोंनि थाखाय माने एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज बर' रावा असमियाजों लोगोसे लोगो सरकारि राव जासिगोन बे मोनसे जोंनि थाखाय गोजोन मोनसे रादाब दा बे हिसाबै एबार इउपिपिएलखौ पावाराव लाबोनानै इसिबां मोजां मोजां प्रजेक्ट लाबोनायफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ थाखाय खाथिराव रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बिदाय होनानै इउपिपिएलखौ पावाराव लाबोनो नागिरदों आरो सोलायनो नागिरदों बिटिआर सुक्तिया मोनसे कन्टिनिउटि मोनसे प्रसेस बिटिसि सुक्तिखौ 6 सिडिउलनि गेजेराव लाबोदोंमोन 6 सिडिउल आयेननि सिङाव 6 सिडिउलनि सायावनो दाजाबदेरनानै बे माखासे मोननैसो आर्टिकल दंबावो एकर्डआव बे आर्टिकलखौ आङो बावबाय दा बे आर्टिकलनि सायावनो बारायदेरनाय माखासे जोङो साबसिन आपग्रेडेसन मोनसे बिटिआर लाबोनाय जादों बिएसि सुक्तिखौ कंग्रेसआ खालामदोंमोन बिएसिखौ बाहाय बिजेपि सरकार फैदों उनाव बिसोर हेंथा होआखै बिजेपि सरकारा बिटिसिखौ होदोंमोन एलके आडबानि बाजपेयीया एबारबो बिजेपियानो बिटिआरखौ होदों दा आसामाव बिजेपियाथ' सरकारानो फैगोन आसामावबो एबार बायसान्स नों सोंनाय बायदि बायसान्स फैयाब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बिजेपि सरकार दंना आरो गभर्नमेन्टआ मोनसे आयेन बानायबाय बेखौ पार्लामेन्टआव जों आयेन पास खालामहैबावगोन बिटिआरखौ जों पार्लामेन्टआव बिल आकारै पास खालामनायनि मोनसे स्टेप दंबावो दा बे स्टेपखौ मोननो थाखाय बेखौ खालामनो थाखायब्ला इउपिपिएलआ पावाराव फैनांगोन इउपिपिएलआ 10-12 जन एमएलए फैनांगोन एमपि फैनांगोन आरो जोंनि सरकारा जानांगोन आरो जायाब्लाबो बिजेपि सरकारा अमित शाहनि गेजेरजों सुक्ति खालामबाय हम मिनिस्टारनि गेजेरजों मिथिगे बिनिखाय बिटिआर सुक्तिया फेलें जानानै थाङा बेखौ दा इनभेस्टिगेसन प्रसेसआव दङ नागिरनानै जुदि बे गिल्टिखौ मोनोब्ला करापसना जामारदोंब्ला बे आयेन मथे पानिशमेन्ट मोनगोन बेहा जेबो बुंनांगौ गैया जुदि बिदि मोनोब्ला प्रमान मोनोब्ला आयेना बिथांमोनखौ सास्ति होनांगौ साजा होनांगौ आरो गतिके आयेननि नोजोराव बयबो समान गाज्रि खामानि मावोब्ला आयेना रावखौबो रेहाय होआ रायजो राजाफ्रा दा मोनसे ढौ फैखाबाय जेला इउपिपिएलनि प्रमद बर' गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव मोनसे सोलायनांगौनि मोनसे बिराद गिदिर ढौ फैबाय जेला रायजो राजाफ्रा दा ओरैबायदि मोजां मोनदों हाग्रामानि सोबख्ल'नानै जानाय करापसन खालामनायखौ बे 15 बोसोर एखेबारे सहायनो हाथारला मेलेरिया बेराम जानाय बायदि मोनबाय एबार इउपिपिएल गभर्नमेन्टआ फैब्ला बे अत्याचारनिफ्राय सोबख्ल'ना जानायनिफ्राय उद्धार मोनगोन राहा मोनगोन होननानै साननानै रायजो राजाफ्रा लोब लोब इउपिपिएल इलेक्सननि थारिखआ माला जाफिनगोन बेखौसो नेगासिनो दङ इउपिपिएलआ सरकार दागोन 110% बे सियर 32 खान सिट मोनगोन आं दिनै बेखौ नोंथांमोननो गेरेन्टि होयो